खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों अरुणोदय स्किमनि बागै माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना गोबाङानो अरुणोदय स्किमनि 9000 फैसाखौ मोननो हायाखै जायनि थाखाय नोंथांमोना दिनैसिमबो गोसोखौ मोजां मोनाखै जानो हागौ एबा नोंथांमोना 9000 फैसाखौ आरोबाव सोना हरबावबा हामगौ एबा जोंनोबो हरबा हामगौ नोंथांमोना साननानै दङ जानो हागौ दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेटबो खोन्थाहरनो सानदों आरो बेनिफ्राय नोंथांमोना नाम दानजानाय माखासे मानसिफ्रा नोंथांमोना अजदबो दैखांदों जे मानि थाखाय जोंनि नामखौ दाननांगौ होननानै दा बेफोरनि बागैबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेट खोन्थाहरगोन आरो बेनिफ्राय अरुणोदय स्किमनि मुङाव फैसा लानाय बायदिसिना खौरांबो खोनानो मोननाय जादों दा बेफोरनि बागैबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों गासिबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो गिबियावनोथ' नोंथांमोना बेखौ मिथिना लाग्रोबानो जाबाय जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम जेबो आपडेट हराखै जायखौ नोंथांमोना 9000 फैसा मोननो हायासै जायफोर नोंथांमोना अरुणोदयनि बेनिफिसियारि लिस्टनिफ्राय नामा दानजाबाय नोंथांमोननिसिम जेबो आपडेट हराखै नाथायबा खौरां बिजोङाव जायफोर बिथांमोना अरुणोदय स्किमनि 9000 फैसाखौ मोननो हायासै जायफोर बिथांमोना नाम दानजाबाय दा बिथांमोना खौरां बिजोङाव फैनानै एसेबां सरकारनिसिम खावलायहरदों मुलाम्फाखौ हर जोंनोबो 9000 फैसाखौ मानो हरासै बेबादि जोंनि नामखौ मानि थाखाय दाननो मोननांगौ होननानै खौरां बिजोङाव एसेबां बुंहरबाय नाथायबा चिफ मिनिस्टार बिथाङा दिनैसिमबो जेबो खुगाखौनो खेवाखै मानो होनोबा जोंहा इलेक्सना खाथि जाबाय नालाय गाबोन समफोरहालागै जोंहा एमएलए इलेक्सननि जोंहा एमसिसिआ नांसिगोन दा बेनिखायनो चिफ मिनिस्टार बिथाङा दायो जेबो खालामनो हाला आरो नोंथांमोननिसिम नैबे 9000 फैसाखौ सोनानैबो बिथाङा माने हरनोबो हाला नैबे एमसिसिआ जुदि गाबोन समफोरनो नाङोबा नाथायबा बिथाङा जुदि मैया दाख्लैनो एसे सिगाङावनो बिथाङा जुदि खोनानाय लोगो लोगोनो अफिसियेल बिथांमोनखौ जुदि खामानि मावनो होनायमोनबा हयथ'बा नोंथांमोना जायफोर 9000 फैसाखौ मोननो हायाखै नोंथांमोना मोनगौमोन खोमा आरो 9000 फैसा मोनैयाबो ओरैबायदि मानसिफ्रासो मोननो हायाखै आरो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जायफोर बिथांमोना सिगांनिफ्रायनो नैबे अरुणोदय 1.0 अरुणोदय 2.0 निफ्राय अरुणोदय 2.0 स्किमनि मुलाम्फाखौ सिगांनिफ्रायनो जायफोर बिथांमोना मोनबाय थानो हायोमोन दा बिथांमोनासो 9000 फैसाखौ मोनाखै होननानै खोनानो मोननाय जादों जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो मानि थाखाय बिथांमोना 9000 फैसाखौ मोननायासै जेराव बिथांमोना सिगांनिफ्रायनो मुलाम्फाखौ मोनदोंमोन दा मोनसे जोंहा बेयो गिदिर कुइसन जानानै फैदों दा बिनिफ्राय गोबाङानो नाम दाननायनि बेनिफिसियारि लिस्टनिफ्राय नामखौ दानबाय आं मोननो हाला बेबादि होननानै नोंथांमोना गोबां अजद दैखांबाय दा बियो मानि थाखाय बेबादि जानांगौ दा बेखौ मोजाङै दिनैसिमबो सरकारा बिदि एन्सारखौ हराखै जेनेबा जायफोर बिथांमोना इनएलिजिबिलिटियाव गोलैयो जायफोर बिथांमोना मोनथावना नङा दा बिथांमोननि नामखौल'सो दानना होदोंना ना जायफोर बिथांमोनाबो मोनथावना जायफोर इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ फुलफिल खालामो जायफोर जेराव सिगांनिफ्रायनो मोनखाबाय थायो दा बिथांमोननि नामखौ मानि थाखाय दाननाय जाखो दा बिनि बागैबो सरकारा मोजाङै बेखौ क्लियारिफिकेसन हराखै सरकाराथ' जेनेबा दाननाय दानिया नैबे डिसि लेभेलनिफ्रायसो जागोन जोंनि नैबे बिसिडिसिनिफ्राय जागायजेननानै डिस्ट्रिक्ट लेभेलावसो जोंहा माबाखौ बानायो नालाय बेनिफिसियारि लिस्ट खालामनायखौ जोंहा बानायो बेनिफिसियारि लिस्टखौ जोंहा डिस्ट्रिक्ट लेभेलावसो बानायनानै सरकारनिसिम दैथायहरो दा बिनिखायनो बे प्रसेसआव मानो बेबादि जानो मोननांगौ जेनेबा सिगाङाव मोनबाय थानायफ्रा बोरै दानजानाय जालायनाय जानांगौ दा बेफोरनि बागै मोजाङै क्लियारिफिकेसन सरकारा हरनांगौमोन अब्लाना गासिबो गोजोनगौमोन आरो सरकारा जेनेबा चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौबो बुंजायोमोन जेनेबा जोङो इलेक्सननि उनाव जायफोर बिथांमोना 9000 फैसा मोननो हायासै लिस्टआव नाम थासेयावबो बेनिफिसियारि लिस्टआव मुं थासेयावबो जायफोर बिथांमोना नाम दानजाबाय जायफोर मोनथावनाबाबो दा बिथांमोननो जोङो इलेक्सननि उनाव 9000 फैसाखौ सोना हरफिनगोन होननानै बुंबाबो जायफोर फैसा मोननो हायासै 9000खौ दा बिथांमोना गोसोखौ मोजां मोनगौमोन नाथायबा चिफ मिनिस्टार बिथाङा बिनि बागै नोंथांमोननिसिम जेबो खबर हराखै दायो खौरां बिजोङाव फैनानै अरुणोदय स्किमनि जायफोर सिगां मुलाम्फा मोनगिरि जायफोर बिथांमोना 9000 फैसा मोननो हायासै जायफोर बिथांमोना नाम दानजाबाय दा बिथांमोना खौरां बिजोङाव फैनानै गोबां बाथ्राखौ बुंफैबाय दा नोंथांमोना गासिबो नुखाजोबदों जानांगौ आरो गोबांनो फैसा लानायनि अजदबो दैखांदों जेनेबा अरुणोदय स्किमनि मुङाव नोंथांमोना निउसफोर नायोबा बेखौ मिथिना मोनखागोन जों बर'फ्राल' बेहाय जेनेबा अरुणोदय स्किमनि 9000 फैसा मोनैनि दावराव जादों बे नङा जोंनि फुरा अल ओभार आसामावनो जायफोर बिथांमोना मोननो हायासै खौरां बिजोङाव फैनानै गोबां बिथांमोना बाथ्रा बुंफैगासिनो दङ जेनेबा अरुणोदय स्किमनि मुङाव फैसा लानाय बेबादिबो अजद दैखांदों दा
आं जोंथिंजायथ' बेबादि लादों आं बेबादि इसान खबर मोनाखै नाथायबा नोंथांमोननि जायगाफ्रावसो अरुणादय स्किमनि मुङाव फैसा लादों ना मादोंथाय आं बेखौ बुंनो थांला दा जिखियानो जाया मानो अरुणादय स्किमनि मुङाव बेबादि फैसा लानाय बायदि बेबादिथ' खालामाखै सरकाराबो जेबो लानो थिनाखै नाथायबा मा बुंनो दा सेला बेला थायोना जेराव नोंथांमोना फैसा होआबानो खामानिखौ मावनो हाया बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ जेनेबा फैसा लानायाथ' जेबो नंबासो जेनेबा 200 ला 500 ला बाराद्रायखौल' लानो नाङा अब्लाबो खामानिखौ मावना होनांगौ आरो सेला बेलाफ्रा जायफोर फैसा लायो बिथांमोना जुदि बेबादि फैसा लायोबा दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बुंहरनाय जायो नाथायबा फैसा लानानैबो जुदि खामानिखौ मावनानै होजायाबा गोसोखौ दुखु मोनो बेखौथ' गासिबो मिथिखायो दा जिखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम दायो जोबनायाव बेखौनो बुंहरनाय जाबाय अरुणादय स्किमनि 9000 फैसाखौ जायफोर नोंथांमोना मोनासै बेनिफिसियेल लिस्टआव नामाव थास्लाबो नामा दङ थानानैबो जेनेबा नोंनि नामा बेनिफिसियेल लिस्टआव दंखायोमोनबाबो जायफोर नोंथांमोना 9000 फैसा मोननो हायासै दा नोंथांमोननिसिम मा खामानिखौ मावनानै होगोन सरकारा 9000 फैसाखौ सोना हरफिनगोन ना हरफिना दा बेनि बागै नोंथांमोननिसिम जेबो खबरखौ हराखै एबा जेबो सरकारा बेनि बागै बाथ्रा बुङाखै दा बेनिखायनो जोबोद आसा खम जाहैबाय दाथ' जोंहा एमसिसिआ नांहां जाहां जाथारबाय नालाय दा बेनिखायनो सरकारा बारा गोबाव गैथारला दा बेनिखायनो बे साननैसोयावनो अरुणादय स्किमनि जायफोर फैसा मोननो हायाखै 9000 फैसाखौ नोंथांमोननिसिम सोना हरबावगोनखौ जोबोद चान्सआ खम जाहैबाय जुदि चिफ मिनिस्टार बिथाङा एसे खबर लानानै जुदि सोनानै हरोमोनबा एसे मोजां जागौमोन बायदिखौ आं मोनदों आरो जायफोर बिथांमोननि नामा बेनिफिसियेल लिस्टआव दंखायो बिथांमोननिसिम आरो जेनेबा नामा लिस्टआव थासेयावबो जुदि 9000 फैसाखौ मोनाबा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा नङा होमबा दा बे आरो दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोननि नामाथ' दानजाबाय दा नोंथांमोनाथ' 9000 फैसा मोनगोनाथ' जोबोद आसा खम नाथायबा इलेक्सननि उनाव नोंथांमोना माबा मोनसे नङा मोनसे खामानिखौ नोंथांमोनाथ' मावनानै लानो हागोन आं बेखौनो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय आरो इलेक्सननि उनावथ' गोदान एप्लाइथ' जाखागोन नोंथांमोना बेखौ मिथिनांला जायफोर नोंथांमोना बेनिफिसियेल लिस्टआव फैनो हायासै नोंथांमोना इलेक्सननि उनाव गासिबो एप्लाइ खालामबानो जाबाय आरो आंथ' बे दानलु दानलानि माबा बेलायावलाय जोबोद रागा जोङो आङो जेनेबा सिगाङाव इसेबां गोबावनिफ्रायनो अरुणादय स्किमनि मुलाम्फा मोनबोबाय थाबाय दा दासो बबे ससेयाव माखौ नुनानै जेनेबा डिले खालामनांगौ जागोन नामखौ बे मोनसे जोंहा गिदिर सोंथि जानानै फैयो आरो जेनेबा जायफोर अरुणादय 1.0 अरुणादय 2.0 नि जै सिगांनिफ्रायनो मुलाम्फा मोनफाबाय थानाय दा बिसोर बिथांमोना माने नाम दानजानाया एसे बोरैबा जायो आरो सिगांनिफ्राय मोनबोखानाय मानसिफ्रानो आरो जायफोर प्रायरिटियाव मोननांगौ जेनेबा रान्दि दिभर्स जानाय हाबा जायै हिनजावसा बायदि बायदिया गिबि प्रायरिटियाव मोननांगौ दा बिथांमोननि नामफोरखौबो दानना होनाय जायोबाथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो खौरां बिजोङाव होनाय रादाबफोरखौ नायोबाथ' बेनो आरो प्रायरिटियाव मोननांगौ मानसिफ्रानो माने दानजाबावनायसो आरो बेनिफिसियेल लिस्टनिफ्राय बेबादि जानो नाङा मानि थाखाय बेबादि जानो मोननांगौ बेनि सायाव सरकारफ्रा एसे नोजोर मोजाङै होनांगौमोनखौ आं सानो आरो दाथ' इलेक्सन खाथि जाबाय दा नोंथांमोना इलेक्सननि उनावसो माबा मोनसे मोजां खबरखौ मोननो हागोन बायदिखौ आङो सानदों दा जेखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम बेखिनि आपडेटखौनो हरनाय जाबाय 9000 फैसाखौ नोंथांमोना दायो मोनगोनखौ आसाखौ लानो नांला दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामदो इलेक्सननि उनावसो अरुणादय स्किमनि नोंथांमोननिसिम मोजां खौरां ओंखारना फैसिगोन जेराव नोंथांमोना 1250 थाखानि जायगायाव बारा फैसा नोंथांमोना मासै मास मोननो हासिगोन बेखौ जोंहा चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा एनाउन्समेन्टखौ खालामना होखाबाय दा बेखिनियानोमोन अखाबो एसे हाबाय थादों दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम हाखु दाखु भिडिअखौ लाबोनाय जाबाय नोंथांमोना सिं सांसां एसे बेकग्राउन्डआव आवाज खोनाखादों जानांगौ अखा जोंहा एसे हाबाय थादों जोंथिं दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम आं अखा हादोंबाबो बे आपडेटखौ लाबोनाय जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों